खुलुमबाय आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे लेटेस्ट भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअ आं स्पेशली सिमाङाव नुनाय माखासे जाथायखौ लानानै मानसिया बेनि फिथाइखौ माबोरै मिथिनो हायो बेनि सायावनो आङो दिनै मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। आरो जोंलारि शास्त्रआव बेबादि मानसिया उन्दुनानै थानाय बबे फारसे जानानै उन्दुनानै थायो बा माबायदि सिमां नुयो आरो बबे बिथिंथिं उन्दुनानै थायोब्ला मानसिया माबादि सिमांनि फिथाइखौ मोननो हायो आरो बेफोर सिमांफ्रा मोगथाङाव जायो आरो मोगथाङाव जाया बेनि सायाव बेस खालामनानैनो आं दिनैनि बे कन्टेन्टखौ नोंथांमोननो जोंलारि शास्त्रनि मथै नोंथांमोननो फोरमायथिनो नाजानाय जादों। मिजिंथियो नोंथांमोना आंनि JSP Advice 365 इउट्युब चेनेल आरो फेसबुक पेजखौ साबस्क्राइब आरो फल' खालामना ला, जाहाथे आंनि गोदान लेटेस्ट भिडिअफ्रा नोंथांनि साखाथिसिम अराय सहैनो हायो आरो नोंथांमोननि थुलुंगायानो आंनि इउट्युब चेनेल आरो फेसबुक केरियारखौ बिल्ड खालामनायनि मोनसे माइल खुन्थिया। नोंथांमोननि अननाय आरो सापर्टखौ अरायसम मोनबाय थागोन होननानै आं मिजिंथिबाय। दानि आङो मानसिनि उन्दुनायनि आदबखौ नायनानै सिमांनि फिथाइखौ मोननो हायो। मानसिनि उन्दुनायनि आदबखौ नायनानै सिमांनि फिथाइखौ मोननो हायो। माबोरै? हिन्जावफ्रा आगसिथिं जानानै उन्दुनाय थानाय समाव जाय सिमांखौ नुयो बे सिमाङा थार जायो। बिदिनो हौवाफ्रा आगदाथिं जानानै उन्दुना थानाय समाव जा रोखोमनि सिमां नुयो बे सिमाङा थार जायो। नाथाय हौवाफ्रा आगसिथिं जानानै आरो हिन्जावफ्रा आगदाथिं जानानै उन्दुनानै थानाय समाव नुनाय सिमाङा नंखाय जायो। सिमाङाव नुनाय बेसादफोरनि फिथाइ, रिजाल्ट अफ द ड्रिम, सिमाङाव नुनाय बेसादफोरनि फिथाइ, थामहिनबा सिमांनि फिथाइफ्रा जाबाय। सेथियाव, सिमाङाव रेबगन खोलोम बायदिसिना नुयोब्ला सोलोंथायाव जौगायो। नैथि, सिमाङाव फारौ दाउ नुयोब्ला दोहोन दौलत मोननो हायो। थामथि, सिमाङाव ओंखाम जानाय नुब्ला रांखान्थियारि बिथिङाव जौगासार जायो। सिमाङाव मैदेर बिखुङाव गाखोनाय नुयोब्ला मोगथां संसाराव सन्मान मोनो। बाथि, सिमाङाव बिबार बागान नुयोब्ला बयजोंबो लोगोसे सिनायथि जालायो। दथि, सिमाङाव गराय गारि नुयोब्ला एसे मुलाम्फा जायो। स्निथि, सिमाङाव गाव हारसिङै बेरायनाय नुब्ला गुबुन हादोराव थाङो। दाइनथि, सिमाङाव मेला फोरबोनि सिगाङाव न' नुयोब्ला नुग्राया रांखावरियारि जौगानाय फैयो। गुथि, पार्कआव सोरबा मानसिजों सिमाङाव बेरायनाय नुब्ला बे मानसिजों लोगोसे मोगथाङाव लोगो जायो। जिथि, सिमाङाव फाग्ला मानसि नुयोब्ला गोबां रां खरसा जायो। सिमाङाव फाग्ला मानसि नुयोब्ला गोबां रां खरसा जायो। जिसेथि, सिमाङाव गोजौनिफ्राय गोग्लैनाय नुब्ला खहा जानायनि खाबु थायो। जिनैथि, सिमाङाव गोजौ जायगायाव मानखोनाय नुयोब्ला मान सन्मान मोननायनि इसाराखौनो होयो। जिब्रैथि, ना एवजानाय नुयोब्ला इनायै रां खामायनाया बाङो। जिबाथि, सिमाङाव एन्जर नुयोब्ला मोगथाङाव समायना हिन्जाव मोनो। सिमाङाव एन्जर नुयोब्ला मोगथाङाव समायना हिन्जाव मोनो। जिद'थि, सिमाङाव जोबोर गेदेर देहा सोलेर नुयोब्ला गोसोआरि गोजोननायखौ मोननो हायो। जिद'थि, सिमाङाव जोबोर गेदेर देहा सोलेर नुयोब्ला गोसोआरि गोजोननायखौ मोननो हायो। जिस्निथि, सिमाङाव गावखौनो थैनाय नुयोब्ला मोगथाङाव साख्रु साख्रा जायो एबा बिस बेदेनाया सोलेराव बांबोनो हमो। जिदाइनथि, सिमाङाव गावनि खानायखौ हानाय नुब्ला रांखान्थियारि बिथिङाव खस्थ' जायो। जिगुथि, सिमाङाव अखा खोरोमनाय नुयोब्ला रोजगार बाङो। सिमाङाव मुवा राननाय नुब्ला मुंदांखा जायो, बाख्नाय जायो। नैजिसेथि, सिमाङाव जानाय मुवा नुब्ला मोजां आखुनि हिन्जाव मोनो। सिमाङाव जानाय मुवा नुब्ला मोजां आखुनि हिन्जाव मोनो। नैजिनैथि, सिमाङाव दालान नुयोब्ला समायनाया बाङो। नैजिथामथि, सिमाङाव सिनाय हायै हौवा मानसि नुयोब्ला आंगोआरिनिफ्राय राङारि मदद मोनो। नैजिब्रैथि, सिमाङाव खाना मानसि नुयोब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ। सिमाङाव खाना मानसि नुयोब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ होननानै बुंदों। नैजिबाथि, सिमाङाव अर नांनाय नुयोब्ला फालांगियाव खहा जायो। नैजिद'थि,
सिमाङाव मिनिनाय एबा जंखाय नुयोब्ला बेराम एबा देहायाव सानाय सुनाया जागोन होनना इंगित होयो। 27थि सिमाङाव गाव हारसिंनो खोथा बुंनाय नुयोब्ला उखिल जागोन होननानै फोरमायो। 28थि सिमाङाव खोमसि साग्लोब नुयोब्ला बेराम आजारा बारायगोनखौ फोरमायथियो। 29थि सिमाङाव बिबुंथि होनाय नुयोब्ला दैदेनगिरि जानायनि दाजाबथाय थायो। 30थि गावखौनो सिमाङाव अयथासार नुयोब्ला समाजाव निन्दा होजानाय खामानि मावनायखौ फोरमायथियो। 31थि सिमाङाव सोरनिबा आखायाव सना नुयोब्ला जोबोर बाख्नायजायो। 32थि सिनायहायै सिख्लाखौ गोजानजों थांनाय नुयोब्ला गोसोनि साननाया जाफुङो। 38थि सिमाङाव गेदेर मानसि नुयोब्ला नुग्राया मण्डल जानो हागोन। बेबायदिनो मानसिया सिमाङाव गोबां रोखोमनि बेसाद आरो जाथायारि नुयो। माब्लाबा खायसे सिनायजोबनो हायै सिमां नुयो आरो सिमां नुना सिखारब्लानो बावगारलाङो। गोबां नाजाब्लाबो गोसोआव लाबोफिननो हाया जायो। गोसो बिगियानिफ्रा मानो गासैबो मानसिफ्रा सिमां नुयो बेखौ नायसोमगासिनो दङ आरो बेनि सोमोन्दै गुवारै मिथिनो आथिखालाव नाजागासिनो थानायखौ जों नुदों। दा देंलारि शास्त्रआव मानसिनि उन्दुनायखौ लानानै माबादि फिथाइ मोननो हायो बिनि सायाव नोंथांमोननो फोरमायबाय। मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाइक आरो शेयार खालामो। लोगोसे आंनि इउटुब चेनेलखौ जायफ्रा गोदान बिथांमोना आंनि लेटेस्ट भिडिअफोरखौ मोनबाय थानो थाखाय आंनि फेसबुक पेजखौ फल' आरो आंनि JSP Advice 365 इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय, जाहाथे आंनि गोदान लेटेस्ट भिडिअफ्रा नोंथांनिसिम सहैनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जय बर' हारि, जय बर' हारि।